खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। दिनै हराव बिराद बारहुंखा बारदों आरोना, बिराद बारहुंखा आरो अखा फैदों। बेखौनो सासेया सिबगासिनो दङ। बिराद लेथ्रा जादोंमोन जायगाया, माखासेखौ सिबखांबाय लोगोफोर। न'आबो सिजोबना दङ। न'आबो हारा गजोब्बाय, निहाथि गजोब्बाय। सासेया बिराद साफा खालामगासिनो दङ लोगोफोर। मर्निं साहा लोंखांनानै अखा हानानै एसे फ्रेस मोनदों जायगाफोरा। बिराद लेथ्रा जादों जायगाया, बिराद बारहुंखा फैदोंमोन। पुरा वालफोरा खारखाजोब्बाय जोंहानि औवानि वालफोरा नै उरायखाजोब्बाय नै, गेटआबो बायला जिला गेटफोराबो उरायलांजोबदों। iya Miku Sona नै Sona मानसि बे इदि फाय दे मिकुखौ ला Sona बा Sona मानसि रानि से लेथ्रा जादों आथिं आखाइ माबा थाबायना फैदों नों मिकु। बेहा खारै जिरदोंमोन लोगोफोर, नाथाय बारहुंखायाव सिजोब्बाय। आरोबाव सिबनो गोनां दंसो बेवहाय। बिराद अखा हानानै बारहुंखा फैदों। थाइजौ बिबार माखासेया पुरा सिरिजोब्बाय लोगोफोर। बिराद थाइजौ दं जोंहानाव, नोंथांमोना जानो फैनो हागोन देनां। फाय बिराद लेथ्रा जाना दङ। बायजोब्बाय, न'आ बायजोब्बाय। फैखांबाय नों बायजोब्बा बेथिं लाखिदोंमोन लोगोफोर। फुङावनो ना लाखिदों दिनै बांगालनिफ्राय। गासैबो बायजोब्बाय नै, बारहुंखाया बायलाजोब्बाय। सान ओंखारबाय लोगोफोर, 9 बाजिबाय फुंनि। मस्लाखौ देखायनो र', बिराद मोजां मस्ला। थाइजौफोरा खरिजोब्बाय ना नानि? ना नोंथांमोना जोंहानि न'नि अबस्थाया माबादि जाना दङ? पुरा गाज्रि अबस्था जानानै दं। बिदिब्ला एसे न'खौ साफा खालामना लानोसै लोगोफोर, बिनि उनाव दसेनो नोंथांमोननो देखायगोन। दिनै जोंहा बे ओंख्रिखौ जागोन। बे ओंख्रिखौ हुलथि ओंख्रि होननानै बुंनाय जायो। बेयो नुनायाव सबाइ बादिनो, नाथाय बेखौ सबाइ बादि जाया। बेखौ देना लानानै आरोबाव खेबसेबाव अन बादि देना लानांगौ, दैयाव एसे सोमनानै बेबादि अन बादि गुन्दै देना लानांगौ बेखौ। बेनिफ्राय बेखौ नाजों जायो। बेखौ खारदै होनानैबो जानो हायो, नाथाय आं दिनै बेखौ खारदै होनानै जाया। बेखौ आं बिलाहि होनानै मोखैसो संना जागोन नाजों। बेबादि संब्ला बेसे गोथाव मोनो आङो। नोंथांमोना नायना लादो बेबादि संनायखौ। बे हुलथि ओंख्रिखौ नोंथांमोननि बिथिं मा होनो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय, नाथाय जोंनि बिथिं बेखौ हुलथिखौनो होननानै बुङो। दानिया आं बिलाहिखौ हाना लानोसै, नोंथांमोना एसे नायना लादो। बिलाहिखौ हाखांनानै दानिया आं बेखौ ओंख्रियाव होसिगोन। बेनि उनाव बेखौ मोनब्ला एसे खुन्थिनि होनांगौ। दानिया आं खुन्थिनिखौ होना लाग्रोनोसै। बिलाहिया मोननायनि उनावनो बेयाव आरोबाव नाखौ होना लानोसै। नोंथांमोना बेबादि जाफेरदोंना जाफेराखै बुंहरबानो जाबाय। जाफेराखैबा बेबादि खेबसे जानानै नाय, नोंथांमोनाबो जोबोद गोथाव जायो। ओंख्रि संखांनानै दसे उनावनो बिराद अखा हादोंमोन लोगोफोर। बेनिखायनो जों दसे जिरायनानै दंमोन न'सालियाव। अखाया दसे गारगौबा साननानै। लोगोफोर जों दा ओंखाम जाखांबाय, दा फोथाराव मोसौ
मोसौ खानो फैदों जों दा नै अखा हादोंमोन नालाय बेनि थाखायनो बारहुंखा फैजानो होननानै मोसौखौ न'आव लांथ'दोंमोन दसे नाथाय सान्दुं दुंबाय आरो बेनि थाखाय फोथाराव मोसौखौ सानाव लांफिनबाय फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'सै नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों बुंहरब्लानो जाबाय गोजोन्थों।